आरे बाबाया आंनाव खिन्थु जम्बुर गोदोनायाव ओमफ्राय जोजोबबा थैबायलां मायदि बिदै दं नै बिदै आयु बुलिया बिदैया नै पाब्लिक थैबाय नै खावग्राया माबादि दे थाब जाला बाजोब्बाय आंनाव बिदैजोब दंबावोसो नै बेयाव गुरफि जाखो बेरे खावदों नै बेरे जोङो माबादि दंबावो फाग्ला मोननै दंबावो जाबनै दंबावो खोमोर गोरसै ना मालाबानो दोनसै बैखौ मोनसेखौ दोनदोब्रा नै बेरेया बेनो खावहैनाया जोजागुलायबाय ओंख्रिफ्राबो नै आलु दाउ फेन्दा ना बाथोन बिदैफ्रानो गैया नै